guys Rồi giờ là जोङो थाइजौ जानो थांलाय नायदो सान्दुं गोसायाव गोदान बोसोरनि थाइजौ दिनै माबायदि हानो नायनालाय दे guys जों माबायदि जालायगोन नै आंबो थांबाय थानोसै ओइ सेखाया oh my god सेखा लाखादो हानना जानोसै नालांबाय थांबाय नै थाइजौ बिफां जायगायाव वाव वैनो थाइजौ बिफां आइनो जोंनिया बेयावनो दोङो फिथाइया हाननोसै नायलांलायदो जों मा मारै खामना जागोन देखायगोन नोंथांमोननो या आइनो गाखोनो थाखाय रेडि जाजोबना दोङो बिथांमोना गाखोसिगोन ओइ गोजौआवसो दंजोबो नै फिथाइया गाहायाव गैया या गाखोबाय गाखोबाय दिनै खासे गाखोबाय वाव बिफाङाबो माथो फिसा साथारदोंलै खासे गाखोबाय वाव आंबो गाखोनि Wow, my God! Woohoo! Oh my God! Wait! देखो हासिम मोनबाय ओइ नै ओइ हेरै नांजागोन नै वाव नै hey हासिम मोनलायबाय ओइ जाथाया oh my god oh my god oh my god बोरो फिथाइफोरा ओइ नै फिथाइया खिथुजोबो Wow, ya. Saya ini bijos tu tu. Belok modal. Kita akan mulai kan. Tuh kita tajwa. Belok modal.
Aina belek. Sakra fra. Kalau masak kasih dia. Kalau bilang, kalau anak nih. Well friends, video ko bikin untuk tonton aja bay. Intang mana jadi video kamu jangan lupa like, ada share, ada subscribe kalau nggak dabau, ada like kalam, ada share, ada comment kalam nggak dabau. Bye bye.